Ấy, अमाया आदार उखैबायगोनलै जोंना माहाजोनाबो हिनजाव थैजानायसो जाबाय नालायब्रा लायफिनबाबो जासैलै बैसोआबोलाय माथो थांदों दाउसा मासेनि बैसोआनो थाङालै आयथाखौ मोनाब्लाबोथ' मेला दंगारिफोर दं बेफोरखौनोथ' होद जोंना माहाजोना बेफोरखौ देन गोसो जानाय नङागोनलै ओंखामा मोनजाबाय फा लेला गैयालै आदै मैगंखौबो दासो खानो लांदों गारिखौ जुरिनानै बास स्टेन्डआव होलांदो फिसाजो जबाया आनजाद जोबनायखाय दिनै गुवाहाटीनिफ्राय थफ्ला लानानै दे आदै आं रिक्सा लानानै थांसिगोन आदार सौफैबाय आदा आं लांदिनि आं मोनसे लांसै ना आदा आं लांदिनि फैदो फैदो हाब गरम जाथारबाय दा न'आव नेगासिनो दङ आदैमोनहा दिनै फैगोन होननानै खानाबो लाबोआखै हालखौबो दा नांहा फैदो जानाव नांगोल जांख्राबो गाबोन दाउआबो हमखानाय दंखायो हनै आयं जबा सफैबाय मा लेला सफैबाय आफा सफैबायानो फिसाया औ माथो गारि लांनो थिनदोंमोन आं लेला मानोथो लाङाखिसै नायस'नायाव थाग थिग जबाखौ लोगो मोनबाय थफ्लायसेल'खाय होनाङाखिसै आं गारिखौ दोनहैदो दे दोनहैदो बास हामबाय साना हाब बिए फार्स्ट इयार आनजादखौ माबायदि होखो नोंहाय मोजां जालांगोन बायदि मोनदों आफा बास बिदिबाथ' मोजाङानो जाथारबाय थांदो थांनाय आथिं सुहैदो दे आफा ओइ नाब्ले नाब्ले मा आमाय ओइ नोङो बे गाब्रुजों लेलाजोंखौ लोगो लानानै बे फुख्रियाव देरसिन नाखौनो हमहैदो नोङो दे जागोन आमाय दाउखिया हनै दाउखिया Roma दा सिला सिबा हुखांगोन मा दायो बेलाय दानो हुखांखा नायस'बाय जाथ'वालाय नोंना माथो बिदिनो थासै फिसाला कटिंनो रां नांगौनो दाख्लै रां गैयिनि हस्टेल बायदि जों मोनबोआखै खुनुरुखुम मेट्रिकखौ सावरिजों पास खालामहोनायानो बेनो हिनजाव गोसोथोनायसो खायदा खालामनानै होनाय जादों दिनैसिम सेकेन्डारि प्रमोसनखौनो पास खालामनो हायो 10 बोसोर जाबाय बियो बेखि मानसि बियो बबाव कलेजाव होनो हस्टेलाव होनो होननानै बिमा बिफानिफ्राय रां बिरन लांसै ओजों आरो टाउन सहराव बाथोन सिख्लाफोर लानानै सिनेमा नायनोसै आलासि जानोसै बेल'सो बेना हुदाया गन्थंफ्राबो लाजिनो रोंलांदां
ओरै ब्लाब्ला हरै ब्लाब्ला लोगोफोराबोथ' बेना सिख्लाफोरल'सो बबाव सोर पास जास'दोंब्रा पास जानाय माने गासिबो खर' गारजोबसो आंनि खर'नो मेलेमजों गोसो होथाव फरायनायखायसो आं फेल जादोंलै बे खरसायाव नायना लांब्ला मा जाखो बिफां नांगौ रयनाय बा थांनो इसेबां हांखुर जालायदों आं साम गामियाव आलासि जाहैनो आदा नोंलाय बहा थांनो आदा आं गुवाहाटियाव थांनोमोन बावहायबो कलेज हस्टेलनि सिख्ला लोगोफ्रा आलासि जानो लेंहरगासिनो दं आरो आं दाखालि फैबा सासे गाबलायखौबो हरबाय हा बिदिबालाय आलासि जाहैनो प्रग्राम दंबा आंजों थफादो ना आं बुंनाया गोरोन्थि जाबाय आदा हा मा दाय मावनायनि गोरोन्थि जानांगौ फालाय थौ सेंग्रा सिख्ला समावनो बेरायखायाबा हा माथो गारसोला जिउफोरखौलाय हनैहाय फाग्लि नोंनि मोदाया फैलायगौ आयु सोर होनासि फाग्लिलाय हागौबाहाय फाग्लिया माइ गायनाय खोथिया फुनाय स्रें उन्दुनायावल' आयु फाग्लिया सिथेर बाथोर मालानिफ्रायसि देद फाग्लि मानसियाबो हनै फैगौ बहा थाङामोन आदाया आं बै मोसौ फालाव मोसौ होदेर फैदोंमोन नोंसोरलाय बहाय थांनो बै ददराव थास' आथिं खाहैदोंमोन बुरजा खाना लाबोफादे आं दा दखानाव ना दाबखाबायनो लाबोफागोन दे आदा मैथाजों जानो फाग्लिफ्रा जंखायबा खि बिदि जंखायो मालाय एम ए फरायलायनाय सेंग्राजों खि एम ए आयु फाग्लिया बेहाबो दासो गोमोदोंगोनहाय बे बासु गामिनि गयबारिनिनोहाय सेंग्राया बिमा बिफाखौ मा जाखो होनदोंथाय दालाय बिसिनि माहाजोन जाम्फै बुसनाव थाया होनबा बिसिनि माहाजोन हिनजावनि खदालिनि बिजादै जायो होनदों नामाथाय दालाय बेखौनोबा फावदुर फाग्लिया अननायजों बिखायाव लाहां खुगाजों खुदुमहां दबायाव लाहां खालामसो गारा होनब्ला फाग्लिफ्रा ओइ सिख्लाफोर नोंसोर थास' आथिं खानो मा गोसोथोनानै रायलायबाय थादोंलै ओइ सोमला हायथागोन नोंस्रा मा जालाबायदों फाग्लाफोर जुब जुब अखा हानायजों एम्बु गाबनायजों हमखि गोजोन मोनोहाय नों फाग्लि बे फैलाहाव दुब्लि बारियाव खोथिया फुनाय समाव माहाजोन गैयैयाव मानसिखौ नायबानो अन्थाव बाथाव नुथारबोहाय ना सेंग्रा मानसि नालाय
सिख्लाफोर नुबा नोरोम जाफ्लाखागोनथ' आं मोजां मोनाहाय रायलायग्रोआबानो माबा रायलायाबो मिनिग्रोआबो आं नङा दे बायदिसो थायो बेनिफ्राय आं आदा खथेखौसो खथ' साबसिन मोनो बिस्राया बिसो नुस्लान मोनै मिनिस्रा रायलायग्रोबायो जाहोग्रोबायो खथें होननायखाय ना ह जबायासो सुखें हाबनाय बायदि सानाय मोनबाय नामा बाल आं रावखौ मोजां मोनग्रांबायाहाय नोंहा लाबानो जाबाय एथ' गोजान बेबो गुवाहाटि नोंबो गुवाहाटि थाहैनानै खि गोसोआ बालाम थानोनो दा गोसो थोनायनि बाथ्रा रायलाय थास' आथिं खाब्ला ओंख्रिया मानोनोहाय थुदो थांदिनि थुदो होमबालाय थांदिनि हा मोनालाय लांबाय फावदुरनि थास' आथिं खाहैनाया मानो दाबो सफैदिया होमबा नों लोगो मोनबोबायदों जांगिला आदै आं दहाय सानसुआवसो मोसौ देरबा नुबोदोंमोन दाबो सफैयाखै होमब्ला गैया दाबो सफैयाखै सान गेजेरनिफ्रायनो थांनाय मानो दाबो सफैया जानांगौ होमबा हामानोखि एफा गोबाव जाया फावदुर खाथियाव मोनथारला नै थास' आथिंखौनो दे ओंखामफ्रा मा जानायदो थांदे आफा आं ड्रयारनिफ्राय 350 रां लाबोबाय खरटिंनो हैनांगौ दाखालि आलासि जाहैयोब्ला लाथ'नाय दङमोन हा मानो हौवा मानसिल' लाथ'बायनो नाङासै लाजिलाबो नोङो गन्थ'आनो गैला नोंहा आफा दाखालि मेसेङाव जोंनाव दाहोना थाफैनाय खारलुङा आंखौ आलासि जानो लेंहरगासिनो दङ आं दसे थांनो दे आफा हा फिफाया दाहोना लाग्रा फिसाफ्रा खुरमा संग्रा हा मा खिग्रान मोनजाहैनांगौ जाखो दाहोना थारनावलाय आं दिनै खोनसेल' थांगोन आं आफा आं दिनैनिफ्राय थांथारला खनसे थाबायब्ला हले देरा जाखायो खनसे थांबावबा हले नायनानै लाखानोसै बेटिफोर मानसिनि फिसा होनबा फाप नांसिगोन बिसोरखौ आर नोंहाबो औ दा आंहा टिउसनसो नागिरहैनो नागिरनायानो बाब बालन्दा हौवा मोनब्लाबो टिउसन होनानै साब्रैखौबो हाबाखौनो होजोबसिगौ आं बे मोरोनफोरखौ आलासि जाहैब्लाबो बे टिउसनखौल' खाथायग्रा जाबाय बिसोरो नंखायनो बे जाम्फै बोसोराव हालमाजिनाव थाफैनाय सेंग्रा जांगिलाखौ टिउसन लानो रायलायनो थिनबाय आङो बोरैबाफोर खाफालफ्रा गेवबायबायोलाय खोमा औ बे नोंनि फिसाजो मोजांफोरखौ दाहोना साथामजोंबो बारजाब सिनेमा नायग्राखौ मिथिखानानै बे MA पास जालायनाय सेंग्राया गब्रायनो मोनै गाबाखै माथो नोंनाथ' बिदिनोसै मालायनि बिफाफ्रा फिसाफोरनि आखलखौ दोनखोमायो बेना हौ दाउखा सिलाफोरखौ खोना होजोबगोन हा माथो नोंगौखौलाय नोंगौ बुंदों मा खालामदोंब्रा गाब्राबाबु नै एसे जिरायदो दे जागोन दे आदा बाथ्राया माबोरै होनोमोन दाखालिनिखौ बाथ्राखौथ' खोमा आलौलायनाय मोनथारबायलै आं आदा हा बे जाम्फै बुसाव हालमाजिनाव थाफैनाय सेंग्राया मोजांना गाज्रि जाखोनो फालाय ओरैनोब्ला जोंनि गामियाव सिखाव दाखाट गैयाबालानो गथ' सुगै रायजो जागासिनो दङ बे थाफैनायनिफ्राय माबा गामिनि सेंग्राफोरखौ बेखायदा जानायसो नुबायलै आङो आदा बेबा गाज्रि नंगौना नङा हा सोरनिफ्राय खोनादों सोरबा अर फुखांग्रा गैयाब्ला झारबारियाव ओरैनो अर खामोलै बे जोंनि गामिनि सेंग्रा उन्दैनि गोसोखौ सोरथो खेंख्रा खालामदों बेनो नङाब्ला
आंनाथ' फिसाला गथेङा गियानखौनो लाला बे बैजाराव थाफैनायनिफ्रायनो। दा बिदिब्ला मा खालामनाया मोजां जागोन बादि मोनो नेहाथारि बाबु? होखारहरनायनिफ्राय आरो माथो गुबुन बाथ्रा थाबावनो। आंनिब्ला मेथें खालामनांगौ आरो थब्ला थब्लि बोननानै होखारहरनांगौ। बेनोथ'। सोरखौ होनदोंथाय आदै? बे जाम्फै बुस्राव हालमाजिनाव थाफैनाय बैजात सेंग्राखौ होनदों मा? मानो थिनहरनांगौ? बेबायदि सासे एम.ए. पास जोंनि गामियाव थाफैनाया बेसेबांबा गोग्गाथावनिसो बाथ्रा। बाब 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 बेबादि सेंग्राखौ अननानै एम्फौ बादि खामथा जानो दा गोसोखांथारनो। सेंग्रानि दालालसो बियो। आंनिबाथ' गाबोन समनिहालागैनो मिथिं लिंनानै थिग खालामनांसिगौसो बे सालाखौ। साननायनोसै माबोरै खालामनाय जायो। दे नों सानग्रोदो, आंनिबा हले साफाथारसैलै। मा दासिमबो फैदियालाय दा दिरिया फाग्लायाबा? दा बेखौबो दों दों खननो थिनसिम फैलायगोन। दिरिया फाग्लाया फैलायगौ होमबा। हा फुंसे मानि माथो खालामनानै थाया, दासो फिसाइखौ नुफ्लानानै सिथ्ला सिबबाय बेनो। हा रुवाथियाबो बिफा लोमजानायखौ नायनो न'आव थांदों। आंहाबो फुंसे थाला संबाय खावबाय अबाव सोलाबबावखो। ए नै दाउखिया बेबो नै माबाखौ खांफैया नै। बे साला गावग्राया दिनैनिफ्राय आंनाव खामफ्लाय गैला बेहा। बे सालाना खुगाया फारनै, फारसेया सिखावजों फारसेया मोजांजों। बे सालाया बबेनि सिनायि मानसिखौ जायगा होनानै दोनमारनांगौ जाखो बेहालाय हा? साला गाव गावनि आखलानो साबा मालायखौसो बुंबाय बायदों। फैदोहाय जबा। बहा थांनो बावदो? जोंनि माहाजोन जाम्फै बुसावनाव माइ गायनाय सावरि जाहैनो आदै। बे जांगिला होननाय सेंग्राया बिदिब्ला नोंसिनाव थाफैनायानो फावदो? औ आदै, आदा जांगिला बायदि रावबो नोरोम गैयानदां। मासि नोरोमथाय। हा माथो गथ'खौ दालाबसो होनसोलायदों। सोरबा गाबफुंग्रा गैयाब्ला निजिरानि दैया ओरैनो गुबुंले जाया आफा। मालायनि बुंनायखौ मानो फोथायो? नंनायाथ' नंगौलै। हा थांदो गाज्रिफोर मोनगोन। सानासो जलाय लांनोसै। ओइ सिख्लाफोर, सावरिनि जौआ लोंफैद'। फैदो लोगोफोर, जौ लोंनोसै। खालिफोर बारा गायनो नाङा, फैदो माला। फाग्ला मैथा खावलानि जौ लाबोनायाबो माबायदिथाय लोंथाय लोगोफोर। आदै आं जौ दुंनायखौ लोंथारनांगौ। आं लोङालै। दुनांगौहाय दुनांगौ। सावरिसो ना दा एसे लोंदो न'। दीने मानवा हाय
हाब सेक्रेटारि बाबुआ अबेहाय जोब्राबथारलायखो ए आं माबा दुब्लियाव दाहोनाफोर मावनायखौ दिथिहैनो थांनो नागिरदों आं एसे हा जोंना बे गावबुराया मा खालामनो सानथारखो होमबा हा माखौ मोसौ गलियाव मोसा हाबनानै मोसौखौ अरथारगासिनो दं ना बबेनिफ्रायबा सारना फैनानै सौलायगासिनो दं बेफोरखौ दिथिहोनालाय लावखारनि खामानि नङा होमबा हा गामियाव सोर मा जादों सोर मा मादों बबे खनायाव गुन्दा हाबफैदों ना सिखाव हाबफैदों बेफोरखौ नोजोर होनायानोथ' गावबुरानि खामानि नङा होमबा फंबाय नंनायाथ' नंगौलै आदा हा माथो जाखोनो हा बे जाम्फै बुस्राव हालमाजिनाव थाफैनाय सेंग्रायानो दा मोजां ना गाज्रि जाखोनो फालाय फंबाय दाखालिनो गावबुराखौ गले गले होनबाय आं माबारनो बे सेंग्राखौ थुरुन हरनांगौ माबा सानग्रोनांगौसोलायनो अ बियो जाम्फै बुस्राव हिनजाव खदालिनि बियादैसो होननाय खोनादोंलै आङो आदा खुरमालाय मा जानो गाज्रिबाथ' फुरुन नांगोन ना सानना नायनाय जागोन दोद नोंसिना मामा नायनाय जागोन नोलै बे नायनाय जागोन बियो आयौ फावदुरा फैफेरा दिनै मानो फैदों होनबा बै खामफ्लाय हरलाय गुफुरजों ग्रें ग्रें समायथारगोनहाय नों जांगिलाजों नैहाय फाग्लि नोंगौहाय फाग्लि नों गैयाव फैबाय थानानै आयंजों रायलायफैनाया होमबा खनथामसो जाबायगोनहाय आन्दासाव जांगिलाबो नोंखौ मेगन खेबखाबाय नोंहा बिए पास जाखांनायजों जांगिलाबो प्रफेसार साख्रि मोननायजों गार फाग्लि आया बावदोंहाय फाग्लि बायदि मालायजों दा जंखायबाय थाथाहाय खोनाबा खमफि दुखु मोनगोन बे दानियालाय गोसोसोखौ हमजामारबाय होनब्ला जांगिलानि दुखु दाहाखौबो मिथिनो रोंबायब्लालाय आरो माथोबाव बाथ्रायानो गैला खालि खारसननायनिल'सैसो नैहाय फाग्लि मालाबा बिदि होननानै एसेल' बुंदे नों आं गासिबो मिथिजोबगौ जांगिलादि नोंखौ बेसेबां अनो होननानै नाथाय नोंहासो दाबो आंनो मिथिहोआ माखौथो मिथिनांगौ जाखो नोंनोलाय उनावसो मिथिगोनहाय नोंखौ थादोहाय गोबाव जाथारबाय नों जोंनि गामिनि सोरबा सेंग्राफोरनि सिगाङाव माबाफोर गाज्रि राव होआमोन नामा जांगिला आदै आं सोरखौ गाज्रि बुंनो मादै आंथ' रावखौबो गाज्रि होनाखै नङा गामिनि सेंग्राफोरनो माबाफोर बुङामोन नामा होनदां आंथ' बेखौनो दावदाव गरखिया होनदों नामा जांगिला थाफैनानै गामिनि सेंग्राफ्रा गाज्रि जाजोबथारबायनो होननानै जेरावबो हाबला हुबला दा खमथारसै दे आदै ए मादै आदा जांगिला नों सासे एमए पास जानानैबो हालावबो जेना खदालावबो जेना मानि फावथिना गेलेहोखो नों आदा आंनि गोसोआव जबा माखौ एसेबां सानाखो आदा मा खालामदों होनदां जेबो खालामाखै आदा आं ओरैनोसो जिरायदों नोंलाय बहा थांनो फैदों आं बै दुब्लियाव माइ नायनो फैदों
मा एसेबां मावनो हागौ नों आदा नोंनि मावनायखौ नुनानै हारसिंनो गिखोमायो आं माब्ला नुवा नों सोर खिन्थाया मेगन थाबाय नालाय नुबाय खोमा थाबाय नालाय खोनाबाय आरो सोर खिन्थाबावनांगौ आदा बाराद्राय दामाव ना थाब बोरायोनो थ' सानदिनि मोनाबिलियाव बिदि दैसा सेराव जिरायना थानो नाङा थुदो बिदिब्लालाय Sampai? Ayo! Asyik Pakli. फाग्ला बोरनाया मा फाग्ला बोरालाय दा फाबजि बेरिया मोखां गंसे माने जोफबजोबनानैलै लासिंसिंनो मावफेरा दिनैलाय मानो मावबाय नाङासै नोंहालाय बे खिजानाय दाहोनाफ्रा दंग' होनायाव मा दंग' एवनाय आहासो नै मोखां गंसे माने बेरजोबजाखबलायबाय बे खिजानाय बेथनखौ गासिबो दानजोबगोन आं आबैया जोलाव जांगिला खननायसो नालाय बाल माने बिब्दि बुङोबाल आबै आं खोनाहां मोनदोंहाय आबै बे खाफालाव गैजायाबा बहा मोननो बाल मा जागोन सानसे समाव खाफाला गेवोबा माथो जाखो मालाय अख्रांनि सनानि हाथरखिखौलाय साननायलाय सानदोंमोनहां आं आबै देग्लाय न' बारनो न'आवनो थानोनो बाथारबाय आङो दे खाफालाव गेवोबा जागोन देनांफोर गायखांबा फुखांबा थांबानो जाबाय ब्लदनो लाय होनबाथ' दानो थांथारहाय आं आबै दैज्लांबाबो मालाय आंखौ मोजां मोनानोहाय आबै हनै जबाखौसो मोजां मोनोनो आयु जांगिलाया होनबा जबाखौसो मोजां मोनो होनलाय आयु दासो मोनथिदों आबैया मालाय हाबायानोबा जालायलांसै थादोहाय आबै मालायनि बाथ्रा रायलायबानानो आंहासो हाबा जानो रोंनाय नंलाहाय दे थांनो मा होनबा आंबो एसे खाबावनोसै बाबा रागा जाबाय नामा जबा फिसाया मेसेङाव जबाखौ मोनगोनखाय खोब बाखुथारा जाबाय नामा नोंखौ सि मोसौ आखुनि मानसिखौ दा बे मैगं एसे फानहैनायानो हर थौबोलायथाबदों आरो दा बेथनफ्रा जायोब्ला ना बेदर लाबोफागोन आङो नोंहा बे खालि ना बेदरनिल' उद्दिस लादो फिसाफोरखौ जेबो उद्दिस दालासै सोर देरसिन सोर दुइसिन सिनायलायनो हालाय लांला मैगं थाइगं बादि खादायाव लाना हाथायाव फानहैनो थिननो नोंदों नामा नों आंखौ नङाबाल नोंबोथ' उद्दिस लानांगौ ना बिफा जानानै हिनजावनि फिसा देरनोबो बोलो नाङा रुइनोबो बोलो नाङा खाफालाव गैयाब्ला आं मालाय मा खालामदो नायनाय मानि फिसा हिनजाव खांनानै जुथिसो बुंदों नोङो बाथ्राखौ मोजां बुंबा बुं नङाब्ला हले बे बाक्सा सावसुबग्राया ओरैबायदि होगोनां एखेबारे थल्ल' थिंग्रिं गजोबगोन मोनथिनानै लाखा बेथि फिसा हिनजाव गोदानल' उजिथों होननानै आं जोनोम होदों नामा बे जाम्फै बुसाव हालमाजिनाव थाफैनाय सेंग्राखौनो रायथिथामफ्राव मा लांखामफ्राय बुंबाय आङो खोमाखौनोथ' लाखायाखसै नोंथ' नोङो मालाय बे MA पास जालायनाय सेंग्राखौ बे दिन्दां राजाया बे गन्थंखौ जिंखिया बाराव एब्रेनानै बे नोंसाजो मोजांफोर खोन्दो मेट्रिक फेल जाग्लिनायखौ जासिनांगौ जाबाय आङो बाथ्राखौ मोजां बुंबा बुं नङाबा ओरै होलाय बाक्सा सावसुबग्रा थल्ल' थिंग्रिं गजोबगोन मिथिबाय गासिबो दायखौनो आंनि सायावल' होसै
फंबाय हा बबेनि जाखोनलाय गोदो सुरुलाय दरं खैरा बारायनोलाय आदै आं माने बिसिआव साख्रि नागिरनो फैदोंमोन बेवहायनो आं बोरैबाफोर सोरबा साख्रि खालामना होयोबा थानो सानदोंमोन दा आङो गोदाव सोराव आन्दायलाबायफैबायलै आदैयाव अनोबा एसे आंखौ हेफाजाब होदो से बिदिसो जाबाय हा थुदो होनबालाय आंनावनो थुदो अनै बोरमाखौ बुंनो बेसे गोजान दंबावोबा बारा गोजान गैलाबा गामिया बेनो हलाय सान्दुं गोसाथार नैलै बा न'आ आंना बेनो फै बाबा रागा जाबाय नामाब्रा जबा फिसाया मेसेङाव जबाखौ मोनगोनखाय खोब बाखुथारा जाबाय नामा मेगन थाबाय नालाय नुबाय खोमा थाबाय नालाय खोनाबाय आरो सोर खिन्थाबावनांगौ हा एसेबां मानो मावो होनबा आदा नों बारा दामां थाब बोरायोनो सिमाङाव नुदोंमोन आं मोगथाङाव नुदोंमोन आं लामा सामायाव नुदोंमोन माब्लाबा नुबायमोनदि साया माया नोंनि महरखौ खोनाबायमोनदि रोमै रोमै नोंनि गारांखौ सिनायाहां लोगो मोनहां मोनाहां माबो मोखां गेलेखोनो आंनि सिगाङाव एखनब्ला सोबथुयो आं सोरजोंबा सोगदावो आं नोंखौनो नागिरनायाव होंगो दोंगो मानसिनि गेजेराव खौ नायब्ला बेबो नङा गाज्रिनोबो मुं मिथिया बेसे जाला आय' हाबा नोंखौ नागिरनायाव सिमाङाव नुदोंमोन मोगथाङाव नुदोंमोन लामा सामायाव नुदोंमोन
जाना बिबार बिबार दाव जाना हाग्रा हाग्रा नागिरो आं नोंखौनो हालाय हाफाय बारजों लोगोसे आं जोमैजों लोगोसे आं बिरबाय बिरबाय नागिरो आं नोंखौ नेवराय अखाफोरनाव सोंबाय आं हाथरखिनाव सोंबाय आं खिन्थारोना बिसोरबो नोङो बबेहाय सिमाङाव नुदों ना मोगथाङाव नुदों ना लामा सामायाव नुदोंमोन माब्लाबा नुबाय मोनोदि साया माया नोंनि महरखौ खोनाबाय मोनोदि रोमै रोमै नोंनि गारांखौ सोरनि जोगोनारमोनब्लाय न'आवथ' गैयामोन दहाय खथाय होफैदों मा गामाखालि होफैफेरा बेबा मा गोसोखांनानै होफैया आं गावबुरानो थांग्रोनि गाबोन मिटिं ना मा होनदोंमोनथाय सोरावब्लाथाय खालि मिथिंल'सै बेहा खामानिबो गैला दामानिबो गैला हा रायजो राजाफ्रानो हालमाजि दोनबायब्ला आं मालाय मा खालामबावनोब्रा बे रायजोफोरनि न' सुनस्रियै माइब्रानि बिदै माइसानि बिदै मोनलोङो नालाय ओंखायनो मिथिं होनबाथाय साबदायथारोसो नोंहा दा संनानै दोनगोन आं नै जोगोनारजों नास्रायजों जाफै सेबनो फिसा सासेबो गैया गारा फाग्ला बोराया सिन्थाबो थोबसेबो गैला बेनाव देनां थैबा गाथं गुथं सोरजों फबजानो नंदों बियो बबेबादि लांसुनिया हरखौ मोनफ्लांबायखो आङो आदा जांगिला नोंखौ नुगोन आसायैसो जाथि नङाब्लाबो खुरमा नङाब्लाबो होफैदोंमोन आं जोगोनार गोमोन थाइसे नङाब्ला नाथाय आं फैहांबो गैयामोन आदा नों आंखौ जेसेखि मुगैया आदा नाथाय आं फावसि गोबोरखिखौनो दावदा थांलायलांबायसो आं फै ओइ रन्थाइ बे साहा लाबोदोंना नों आलासिनो दोनदोंबा दान सागौ सिगांनिफ्रायनो बुंबोबाय थाबाय आङो लामाखौ सोरबाफोर मानसि मोजां नुबा नुबोबाय होननानै दालाय मोनलायखो इसेबो उदिसखौनो लाया मालाय लोंदो सोरबा मा आपा नों कुटिंखौ मा सानो आइ आं बेखौ लामानि मानसि होननानैसो सानो आपा बिनि गाज्रि आखलखौ नुनानै
नों नोम्फाखौ फोलादों नाय हयथ' नोंनो हरथोंनो सान्स होदोंदां आफा नेवलायनि रागा जोंनायखौ नेवलायासो नुब्लानो सिनायो नङाब्ला नों बोरै मिथिखो बे कटेंनि आखलखौ आफा नों आंखौ फोथाय ओरैनोब्लाबो आं कटेंखौ नुब्लानो रागा जोंखायो जिनितखौ नुजेनब्लानो मोदोमाव साबोन फुवाब्लानो बे जिनितानो मोदोमाव गारायबो जानो हागौ आइ आं मथि सिस्लाबावगोननि नोंगौब्ला हले नोंखौ फिसा साबा गोनां बालन्दा हौवानो हाबा हरगोन आं खोनाया कटेंआ बहा थाङामोन आदाया बाजै लाब्लानो जासै आदाया सोरखौ लानांगौ हिनजावानो जोबो आदा बेखायनो दरजाफोरखौ फांथेना दोनबालाय सोरथो हाबनो हानांगौ खोथाफोरखौनो होग्रोबाया नालायथो गावहा देनां लागोन मा नै आदा गय जानोबा आं जाथ'वा मा गामा खालिलाय माथो जायोमोनलाय आं जानो बादों जबा होनायखौबासो जागौमोन होनदो आरो कटें आं मिथिबाय आदा बिफांनि जबा बिबारा नोंनि गोसोनि दालायावनो बारलांबाय नाथाय सोरनिबा अननाय लैथोमायाव बालाहामानि दुंहा बार बारबाय नोंथ' फोथायखानाय नङा आदा नाथाय आं खनले खनले बुंगोन मोजां मोनो होननानै बिस गोनां लेवारखौ बिखाव अरहोनानै गाराय खालामनानै लानाङा ना जबा बिफांनि दालायावसो बिबारा बारो आदा हा सिङाव बारा आं दि नोंखौ बेसेबां मोजां मोनो आरो आं बबे रावजों खोन्थाबावनो दुखु दाहाखौ सहायनानै थानो नोंबो गोब्राब मोनगोन जबा आं मिथिगौ आदा दैनि सिङाव अन्थाइ थायो नाथाय नुनायाव समान नुयो अन्थाइयाबो दैजों गोरोबनानै थानो हायाखै आरो दैयाबो अन्थाइजों लोगोसे गोरोबनानै थानो हायाखै नाथाय बिब्दि होननानै नों आंखौ गोरोबनानै थानो हाया साननो नाङा ना आदा आं मिथिगौ आदा नोंनि गोसोआ दैमुनि दै बायदि गोथार नाथाय मुलुगाव साफ्रोमबो मानसिनि गोसोआ मोजांखौ नायनानै थाजोबनो लुबैया सोरनिबा अननायाव थायो खैसारनि दौलें नाथाय गोसोआ बेखौसो मानोबा गिबाय थायो दाबावदे आदा आंखौ नों बेफोरखौ लानानै आं दि हाखराव गोलैगोन बेखौ साननानै गिनो नाङा जबा असे बिखा नोंजों गोरोबनो सानब्लाबो गोसोआ सहायनानै थानो हाया नों हुरा हुरा लाइजामल' हरबाय था जबा नों आंखौ जिउनि होननानै सानोब्ला नोंल' थाब थाब फिनहरबाय थादो आदा नों जेबो गिनो नाङा जबा आं सम सम रादाबखौ हरबाय थागोन बे सैमा जांगिला थानायाव कटेंनि सानना दै जाजोबसैलै ओइ सैमा जांगिला थैदो नों कटें थैदो जाला
गामियाव जोनोम मोना आय' नों बर' सिख्ला बे गामियाव जोनोम मोना आय' नों बर' सेंग्रा गोमो गोथां दखना गाननाय नोंनि थानाय रुमबां बां हायना गोनां नों बर' सिख्ला खानाय रुमबां बां हायना गोनां नों बर' सिख्ला बुंनायसाय नों मा मावो दानायाव देना लुनायाव देना दायो लुयो आङो आगर एरो अराय मिथिंगानि महर बोयो सान गोलैबायनि मिनिस्लुयो बबे गामियाव जोनोम मोना आय' नों बर' सिख्ला बे गामियाव जोनोम मोना आय' नों बर' सेंग्रा हाखरा सिखरा गाजा गामाय मद जांगिला महर गोसा नों बर' सेंग्रा मद जांगिला महर गोसा नों बर' सेंग्रा बुंनायसाय नों मा मावो हालाव जेना खदालाव जेना हाल एवो आङो आबाद मावो बैसोमुथिनि महर बोयो सोमख्रै गोजोन मिनिस्राङो बबे गामियाव जोनोम मोना आय' नों बर' सिख्ला बे गामियाव जोनोम मोना आय' नों बर' सेंग्रा दहायनो सलायबिदोंमोन आं खोनादोंना खोनाखैब्रा मावा दाङा बे थांखु जिरि सोबनायावल'सै बेहा आंखौ ओरैनो जनानै थानाय नुनायखाय नै सलाया खाथिया हले गंसेल' दा गोमोरबा बिबावदोलाय जा एसे हा दं बेवहायनो बियादै जांगिलाया रायजो जाथोंसै फागुना गावबुराखौ लांफानोबोसो बर'नि जुलिनि बेलायाव खर' गज'खाय लांफानो सोलियाब्रा बे दावदाब अरखिखौनो लानानै थांनो सानबाय आं सिमाङाव नुनाय बायदिब्ला मोजांखौनो जागोन बायदि मोनदों आं खदालि गोदोनानि सुगोन मालानि बिबारानो दाबोनो बाराखै लुग्रोदोंसो नों खुन्दुं गावनि लानांगौ लानाङा बजाखौ गावदांनायदों नोंहालाय मानोथो खर' सादों
बिफांखौ गायस्लायोबा साया लाथाव जायगायावनो गायखानांगौलै खदालि बांद्राय देरद्रायनाय बिफां गायोब्ला बारहुंखाजों गुयोलै खदालि दालाय देरबाय लावबाय एमएबो पास जाबाय फिसा फिसौ खांनानै रायजो जानायनिबो सम जाबाय बे दिन्दां आहानि फिसाजो रयनाय रन्थेब खथेब थिंगिनि दावदाव अरखिनि फिसाला खरथिं सावसुजों खारफाबायग्राखौनो खोब मोजां मोनथारदों नङासै नोङो नोंहा लायनानै बै बालाबारियाव लुनानै थाहैबानो जाबाय हा हुआ हले आंनि जोबसोहाय नोंलाय आरो गोरजियासो हा माथो खालामबावनो आंलाय दिनै थांनो खोथा होबोखादोंमोन आं बाहाग गैथारैनि बेफोरखौनो आवग्रिबायबोनानै लोंनायफ्रा खहाब्रे लायथाराखैमोन बि दालाय नेगासिनो दं बियो जुथा लंपेन्ट घरि गानलायलायनानै हौवा गोदान बादि जानानै देरला थांदों मा बबे सुनि गसाया आंखौ बेबायदि हिनजावजों बोबथिंनानै गोरजिया दोनफैबाय होमबा आंजोंहायसो बेबादि मावा दाङा रसा नाङा हसिया मोनजादों नोङो हौवा हिनजावा मोनसनबायब्ला हामथारगौमोनलै हा बोरो आलासि फैयो होननायालाय बेनोथ'लै मा जाखोथाय ना केलेन्डारफ्रासो थांनाय बोसोरनिसोमोन नामा दालाय मोजाङैबो नाया लायनाय केलेन्डाराव लायनाय मोजां नायनो आङो मोजाङै नाय बेनो मारलै खावलि बारायाबो अक्ट'आबो दोनैनो खाथार हा मा जाखो फालाय आलासि जाफैलाबा हनै रयनाया काजलगाव रहिनि हाथायाव जयमलजों थांफानो नागिरदों थाङा ओरैनोबा फिसा हिनजाव बिलाइनांगौब्ला एसेयाव एसे बारगेसाव लोगो मोनो ओरैनोबा हनै जयमलखौ फिसा मादै मोनबाय होननानै गामि खना खनला सावरि बादालि बेसेबां आराम जादों मिथिगौ नोङो ओरैनो खायसो नोंसाजोफ्रा सोरबाबा खिनो थांनाय माने दै हैग्रा सोरबाबा बायजानिफ्राय फैबा आथिं सुनो दै होग्रा सोरबाबा ना बेदर बांसिन हायफ्लग्रा जालायलांबाय खालि खथेबाल' एरामोन दाना बेबो साननैसो जाबाय बुदुं बुदां न' सिङाव दर फांनायजों खोनाजोबाबो बिमा जानानै बहाथो खावब्लिब बोब्लिब नायनानै थाया नोंलाय फिसा दर फांथेना लेखा फरायनायखौलाय मोसौ फिसा नोंहा लामा सामा बिजामादै खननानै लाबोग्रा आहा नोजोर होनांगौ जाबाय होमबा हाबाब गोदो उन्दैयाव फिसा हिनजावबाबो ख' खांबोबाय दा देरनानैसो बिमा बिफानि बिखा बिख्लो ना फिथिख्रि बादि सौफ्ला जाजोबथारनोसैब्रा माथो हाबाब मा जाखो दालाय थां बे जयमला हाग्रा एवनो थिनै थां आरो बे रनाया थांनो मोना मुङै मा हौवाफोरनि थाखायल' एसेबां ख्लाब जाथारखोलै सोर हालिया ए जयमल मानोमोन मादै नोंहा हाथायाव थां मोनलानो दुब्लियाव हाग्रा हाहैनांगौनो जागोनलै मादै नै बाबु जिरायफै नै माथो हारसिं सोलायो गैयालै गथ'जोंबो दासिमबो मोजां रायलायनो मोनाखै दासान्दि गुवाहाटियाव थांगासिनो दं साख्रियाबो जासिगोन होनदों नामाब्रा दाखालि माथो गावबुरानि सावरियाव मानसिफ्रा बुंसोलायदों माथो बेफोरखौनो नों बारा मिथिरोङालां एसे सम नांबावगोन खोमा हा दालाय माथो खालामबावनो बेखौनोथ' बाथ्राखौ आं बुरैनोबो खिन्थाबायमोन माबा बिबो आंखौसो गोरजिया थोरजिया होननानै रायलायबायब्रा हौवा मानसिखौ बाराद्राय गाहायाव दोनब्ला आंनिया रागायानो बोरैबा मोनथारोलाय आंनि हिनजावाथ' बेबादि दाबुं खाथारदों हा गोरजियाबाबोथ' फिसाया फसायबाय जेब्ला हा बिजिया माथो बुंबावनांगौ दंबावोथो आरो
होगारना बाराब्ला आंजों हले बारा खाथर गैयालै हे खावले गया लाबोनाय बाराब्ला मोनसिगोनबो आंजोंबो नै नङा होननाया हा बे बिदैया आदानो होफैदोलै र' आदा गयखौ दाजाथ'सै आंसो जबान खहा खालामनाय जाबायब्रा आगै दाबोथ' सम दंबावोब्रा आदा हा नोंखौ फैगोन होननायखायनो संहोथारनानै दोनदोंमोनलै आं आदा आदै आंनि खोथा फंसेबो दाननाय नङा आंनिया गथ'आ फा नोंनिया मालाय गथ'आ माथो गाज्रि नोंनि बियादै गथ'जों मिलायनाय मावनायाव दांनायाव फिसायखौ माबोरै साननांगौ फिसायखौ बोरै फुजिनांगौ बे गामियाव आंनि गथ'बादि रावबो गैया नोंनि गथ'फोरनिख्रुइ साबसिनखौथ' रावखौबो नुहुराखै आं नोंनो मोजाङै नायदो आदा बे गामिनि गावबुरानि फिसाजो जबाखौ दाखालि दाउदा अरखिनि फिसाज्ला खरथेङा मा बुङामोन नोंनोथ' खोनाबोदों नंगौब्रा साननो थाङोब्लाथ' जोंहा सुवा सुथिखौ हमथारनांसिगौसो हमनांगौ गोदो सामथाय गुन्दामोनखौब्ला साननै सानथामखौनो समखौनो होआखै जों मानो हमा हमथारनांगौ दा खनसे मिटिंआवनोथ' जालायसिगोनसो खोमा उनाव बेखौ थाब हमाब्ला गुदुङा खुरथियोब्ला सुलुंखौबो मोनगारनाय नङा जोङो बाराब्ला दे बिदिब्ला थांलायदिनि फंबाय नोंदाया हले थैयागौमानि आंनि खोथाया लोरिनाय नङा दे दे आदा दे उनाव गथ'खौल' एसे मोजाङै बुजायनो नाजाथारबावदो आरो चलाना बाबुरा थांदोलै बाबु जबा आं नोंसिनाव मैया थांनोसैसोमोन मोनसे मोजां खौरां लानानै मानोथो थाङाखै आफायाबो न'आवनो दंखायोमोन माबा मोजां खौरां दंमोन नामा नोंसिनि नोम्फाखौथ' आंनो नाङा मोनसे गाहाम खौरां नालाय आंनो नोंखौसो नांगौमोन बुंदो ना आदा दालाय बुंजाया मा मोजां खौरां दंमोन बेखौनोथ' नोंखौ बुंनोसो नेबाय थादों नङाबाथ' आहा दिनै दिल्लीयाव थांनायनि खोथा दंमोन बुंदो ना आदा मा मोजां खौरां दंमोन दानो नङाबा जोंना मावग्राफ्रा ओंखाम उखैनायजों नेबाय थागोन बे हालुवा जाम्बाफोरनि खोथाखौलाय माथो साननांगौ गोदान गोलैदोंब्रा जबा जोंहा जोंनि फरायनाय रोंनाय दावबायनायनि बाथ्राफोरखौसो सावरायनांगौब्रा बिसोरनि फारसे सानबायबायनो जोंहासो समासो थोलायलांलासो बुंदो आदा मा खौरांमोन कलेजनि खौरांखौसो खिथाहैनो सानदोंमोन ए रिजाल्ट होबाय आदा रिजाल्टआ मोजां होबानोथ' मोजां जागोन होननो हायो आंनाथ' मोजांखा फार्स्ट डिभिजन थांनानै लेटार थागोन ना थाया आंहा बेखौसो सिन्था दिनै बेखौनो दिल्लीयाव एडमिसननि थाखाय जगाजग लानो थांनांगौ गोनांमोन ना नोंबो थांफानो नामा आं थांला आदा आं उनाव थांसिगोन नों आंखौ दुखु मोनबाय नामा मानो मोननांगौ जाखो मोना मा सैथान हिनजाव नों जौबा गुवाहाटियावबा दिल्लीयाव थांनायमोनबा नोंखौ गथ' सासेनि बिमा जायामोनब्ला नों न'सिम सफैनाय नङामोनदां
लाजिलाबा जाहोनो मावनाया हांखुरालायथारबाय नामा आदाया? जाम्बे नोंखौसो माब्ला थाङो आदाया गुवाहाटियाव? साननैसोनि उनाव खबर लानो थांनानै फैफिनगोन। साख्रिया जायोब्ला खनसेनो दाथाबो आदा। हायोब्ला आंनि रिजाल्टखौबो नायबोफा। जागोन जबा, आं नायबोफागोन। गाबोन जोंहा माइ गायब्ला जोंनि फारसे बेरायनो थाङा दा? सोलाबब्ला फैजागोन। समायथारदोंमोनहाय जबा, बिसिफिसाय बायदि नुलायथारदोंमोन। फाग्लिफ्राखौ दाउखा गाबनाय नंमारगौसो नामाब्रा? मा दाउखा गाबनायब्रा आदा? बे दाउखा गाबनायखौ होनदोंलां, बे दाउखा गाबनायानो दा? दाउखा नालाय गाबबाय गा हा माथो जाखो आदा? नङालै फंबाय, हा नों दाबो खोनायाखै? हा माखौब्रा माखौ? हा माथो बे जोंनि गामिनि गावबुरानि फिसाजो जबाया खरथेंजों लेथेर फिथेर दंनो माथो। है बे खरथें सावस्रिनि रावखौनो फोथायालां। गावनो बुंथारदोंलै मा दाखालि जौ लोंनायाव गुवाहाटियाव फरायनाय समाव सानैजों बिसिना गंसेयावनो उन्दुलायथारदों होननानै। हाब इसे नम्बराव गावबुरानि फिसाजो जबायादि बिदि जागोन आं फोथायालै आदा। हा बे मालाय नङाब्ला बोरै ओरैनो बुंथारनोब्रा? हा ओइदिनखालि जाम्फै बुसाव हालमाजियानो लोगोसे दंथारोमोनलै मा। हा मैया दाहोना नेवलायानो बुंबावबाय निजे ससाखातनो बबेबा जाम्फै खनायाव सानैजों स्रें जिरायना रायलायलायदों होननानै। हा माथो जाम्फै बुस्रानाव थाफैनाय बियादै जांगिलाखौसो मोजां मोनोनो मानसिफ्रा बुंसोलायदों। जांगिलाजों? होमबाथ' गथ'आ 420 420 जागोन बियो। नाय माथो हालमाजिया हा बहाय रिजिं रिजां लायो? दुब्लियाव गथ'फोर खामानि मावदों, बेखौ खान्थाल हैनो नागिरदां। माबा बोरैबासो खोनादोंलै आं खोथाखौ दाख्लैनियानो दा। हा माबोरै फालाय? हा माथो बे गावबुरानि फिसाजो खरथेंजों बदनाम जानाय जबाना मा नाम बेबो गोसथोयैनो माथो। बेनिखायसो गथ'आ फैनानै मैगं थाइगं सायनानै बुरैजों माबा माबि रायलायफैयोलै। सेवा दामब्रा बाथ्राखौ ओरैनो होनमारा होमबा? बाथ्राया नंमारगौसो होमबा? जबानि बुरखायनायाव नोंनि बुरैया बेखायनोसो बाब्राबदों। आसोल बाथ्राया बेनो। हा नुखा खोनाखा सात दान्दालि सुवा सुथि गोनां हिनजावखौ हा मानो जायगा होयोब्रा नोंबोलाय? बुदला जोदला खालामना हाना नोंनि बुरैखौबो? हाब आंखौसो खादौजों बुलायनो नागिरलै आंना बुरैया। मिसासै नोंनिया बिहामजो नागिरनाया। माबा थाबै फाथाय हरदोलै नोङो। मालाय गोजानाव थांबा गोसोफ्राबो गोजान जालांगोन बियो। हा नोङोथ' मिथिखागौ लहाया सम्बु खाथियाव थायोब्ला ओरैनो बोगथाबखायो। हा साख्रिफ्रा जाबाय फा जासिगोन बायदि होनदां। बिदिब्ला हजोंनो बावसान्दि थाथोंसै बियो। नायग्रा गैयाब्ला दाउसा मावरियाखौ सिलाया साबसिंनो मा बोलो फालाय? जांगिला थानायखायसो खरथेङा बारसिननो हायाखै। लेटेक नुखाथारनाय बाथ्रा बियो। खरथेङा बारसिनखागोन। बिमा गैयै दाउसाखौ सिला साबदों ना नेवलाय बारसिनदों हा मा नायनो दरखारबाव फालाय? नङा होमबा? नंनायाथ' नंगौ आरो। दे आं बिदिनो खालामसै। खालामसैल' नङालै हालमाजि, खालामथारदों। आंनाबो फिसाया गोजामसिन जाहोलां सनाबादि गोजोंसिन जालांग्रा मुवा नङालै। दे आंनासो फिसाया गिबियावनो जाथ्रा गाज्रि जागोन नामासैलाय? जागोनलै बे दे।
जबाया बहा थांदों नुवाखै लेला लोगोफोरजों ओरैहाय खोलाहा थांदोंलै आदै हा बे कटिंजों माब्रै होनदों लेला खोनादों फा नों होद माबा दिंदांसो बुंदोंलै आंनिबोथ' नंखाया बे कटिं सावसो फाव फान्दायनायसो बियो माथो आंनि सिगाङाव बे दिन्दांनि फिसाजो खथिबानो होनदोंसो जांगिलाजों नोंसिनि माहाजोननि फिसाजो जबाजों गोसो थोलायो दा नों मिन्थियाखै होननानैसो सोंदोंलायो आंनाव बिदिब्ला बे दिन्दां राजानिनो गासै बुद्धि बियो बबे लामानि गावहाबा गुन्दा ना सिखाव ना थगायसुला सेंग्रा मोनबोखो दा आरो फिसाजोफ्रा साथामबो खिनो थांनाय मानि लथा हैग्रासो जालायलांबाय गावनिखौ दाउखि गुन्द्रायाव दोननानै मालायनिखौसो एरसनदों बियो बिमाया उन्दै समावनो डायरिया बेमाराव थैनानै थांदोंब्लाबो आं फिसा होननानै थोबसेबो दुखु दाहा होआजासे खांबोदों दिनै बे फिसाया आंनि खर' बारनानै आंनि गावबुरानि मान सन्मानखौ हानि खालामोब्ला दिनैनिफ्राय बे आंनि फिसा नंलाबो नङा आमाय नों जुमाखौ बिब्दि साननो नाङा बियो नंखाथारा आमाय गासिबो कटें गुन्दानि गाव गोसो जायैखाय फुनलेनायसो रायजोफ्रादि बेखौ मानिनाय नङालाय नङाब्ला बाथ्रा माब्रै आराव जाखो बेखौसो खोमा सुगासिनो आं आमाय जाबा माफा साबसे सेंग्राजों हाद्रिवालाजों गेलेनानै नोङो बिफा गावबुरानि गन्थंखौ हानो सानदों नोंहाय आफा बुं नों नोंनि नोम्फानि खर' बारनानै मालानिफ्राय नोङो बे कटिं सावसुमजों मोजां मोना नोंहाय आफा नों फोथाय आंखौ आं दासिमबो कटिंखौ मोजां मोना मालायनि अननायजों गाग्लिनानै बिफानि अननायखौ बावलांदों नों दिनै हास'खानाय गन्थंखौ जरायफिननो नागिरदों आफा आं कटिंखौ मोजां मोना बे बाथौ समायलाहै नोङो आफा आं कटिंखौ मोजां मोनाखै मोजां मोनाब्ला बाथ्रा माब्रै आराव जाखो दिनै माब्रैहाय दाउसा ओंखारनायनि सिगां दाउदैया माब्रै थाबायखो नांगौब्ला सोरजिगिरिया आंनि जिउखौ फोजोबथों आफा नाथाय आं कटिंखौ मोजां मोना आफा आं मोजां मोना जाबाय मोजां मोननायाव जेसेबां बेसेबां दुखु दाहा थायो आइ आफा दादाम से नोङो
थांदों आयं ए फथेब नोरै जिरायफै आयं नांला आयं आंबो थांनोसै फावदुरा बहा थांदों आयं जबा मोननाव खोथिया बदल सुख'हैदों दिनैजों आरो सानथाम दंबावोसो माथो जबाया आदा जांगिलाखौ मोजां मोनो होनलाय आयं मानसिफ्रा दा बेनिल' आलौथारहाय आयं रोंबाय राबाय गाव गावनो मोजां गाज्रि साननो हाबाय गाव जायखौ एसे मोजां मोना आंखौ हेंथा होआहाय आयं मानोखिनि आदाया बेबायदि फाथां हिनजावखौ लायाबाबो हामगौमोन आरो आदायाबोथ' एम ए पासआ खथ' साबसिन हिनजावखौ मोनदि हा जबाया मालाय मानोथो गाज्रि जानोसै गथ'आ खुला सोमोन्दो गोनांथार मा दाबसेयाव थाहैनानै फरायनायब्लाबो न'नि खामानि दामानिफोरखौबो ना होना खोब आखलै आखुयै नोरोम मोनथारोहाय मा आंहा नङाहाय आयं कलटिनजों माबा बोसोरथामसोनि गाना गुना दङनो गुवाहाटियाव थायोब्ला आयौ बे दावदाव बरखिनि फिसाज्ला कलटिनसावसो जोंनो माथो नंदोंहाय आयं रायजोफ्रामबा गारजा फुजानि सिगां हमनो नागिरबायनो इसोर एथ' मोजां आखल आखु गोनां गथ'आ बेफोरबायदि फौसलिया सेंग्राजों माबोरै गादलिनखोहाय सिथोर बाथोरलाय जाथावथारामोनहाय आयं मैदेर आथिं थोंब्रैयानो गादलिनो बेलाय आरो मानसि आंनिबाथ' नंथारगौहाय आयं दिनैनिफ्राय दा फैथारसैहाय आयं आदा जांगिलाखौबो बेजों दा थांहोसै नङाब्ला इसोर बेफोरबायदि मानसिजों गब्रायफानांगौबा केरगाव बहा थांदों मादै आं मिथिया आंखौ दा खोन्थाहाय आयं नङाबा आं सिदाय जाथारगोन आं थांसै हा थांदो आंबो मोनाब्ला बे जबाखौ मोनहोहाय आं बिसोरखौ लेथेर फेथेर खालामगोनहाय आं हाबाब सोर बहा थांदों सोर बहानिफ्राय फैदों एम्फौ गोमोनफोर बादि बेब्लु बावलाव मा इसिबां जेव जेव फिसा हिनजाव मोनखोलै आङो इसर दिनै मेट्रिकआ रिजाल्टआ मोनसै नालाय हनै दहाय सोरांस्लाब मोनै सासे सेरफांगुरिनो सासे बाथिफारानो आलासि जानो थांलायबाय हा मा जाबावनांगौ जाखो बिदिलाय हाबाब सामफ्रामबो नुनायाव सिनाय जाखोरा आंखौलाय जयमल हा बे गथ'फोरनि मेट्रिक रिजाल्टआ मा खबर जाखो फालाय गैयालै आदैना आथिखौसो फेला जाखागोन मानो जाजानो फालाय फरायनाय आरो फोरोंनाया थिग नङाब्ला मानसिया पास जायो नामा फेला जाखागोन लासिं सिं ना ओंखारनो हायो ना बाहेरायाव सोरजोंबा खोन्थानो हायो मान सन्मान सेस खालामजोब्बाय फोरोंनायालाय मोजाङैनो फोरोंदोंमोनलै आदै मारैथो जाखोथाय हा मोजां फोरोंदोंबा माबोरैथो फेल जाबावलायखो फरायग्राफ्राबो बेनो फोरोंग्राफ्राबो बेनो बे साब्रैबो फिसाजोखौ गामिनि आइ आफाखौ लानानै हाबा होजोबनोसै आङो साब्रैबो आंनि बे फिसाजोखौ नोंनो लाजोबनांगौ खोनाबाय जयमल हाबा थांनो ओंखारलायखो जांगिला आदै आं ओरैहाय सासे लोगोनाव थांनो मादै थाब फैफिन जबा मोननाव दा हाबबो आदै जबाया मा जादों मादै बेफोरखौलाय नोंनो बहा खिन्थानो हनै जबाया कटिं सावसुबजों बोसोरथामसोनि गाना गुना दङनो एथ' मोजां गथ'आ माबोरै गाब्र'बायखो मा जबाया कटिंजों नंगौनो आनलाय मैयाबा फथेबा खिन्थालांबाय रायजोफ्रामबा गारजा फुजानि आवगाय हमसिगोनसो होनबाय माथो नङा मादै जबाया आंनिब्ला बेबादि सिख्ला नङा आंबोथ' बेखौनो सानदोंमोन आदै नाथाय नुखा खोनाखा बाथ्राखौ माबोरै सिखोमाबावनो आंनि मिथिनायाव मालाया जेखि बुङा जबाया बेबादि आखुनि सिख्ला नङा मादै
बहा थांनो आदा आं ओरैहाय सासे लोगोनाव थांनो गुवाहाटियाव थांनांगौ अबावब्ला नंखायनो माब्ला थांगोन आदा माब्ला थांगोन बिनि अक्ट'आ थिग जाथ'वाखै जबा माब्ला थाङो खिन्थाहर आदा आंबो नाथाय नोंदि गुबुननि जाहैसै बुं आदा नों थासान्दियाव आं सोरनि जानांगौ मा गाज्रि बाथ्रा खोनादों सोरनिफ्राय नोंहा मालाय जानो हागौ दिनै कटेननि अननायजों आरो आं थांसै जबा मुलुगाव गोदाव सोरावनि लामाजों हारसिङै अन्थाइया माब्लाबाबो गुब्रुनानै दै जानाय नङा आदा बे जोनोमाव नोंनि अनगा रावनिबो नङा आं आदा फोथायो जबा आं नोंनि अननायखौ नाथाय गिखांनाय फैयो मोजां मोननायनि जिउ लामायाव सासेया सासेखौ गोमाजानो गिनाय नंखायनो आदा थांनाय सिगां थांनाय अक्ट'खौ खोन्थालां आरो लाइजामखौबो हरबाय था थांदो आदा दायना नोजोराव जोंनि अननायखौ फोथांनांगोन लाखोमा सिखोमा थांदो बिदिब्ला जबा जबा फाग्ला बुरनाया मानो गाबज्रिलायबाय थाखोथाय गोमाजानोसो खोब गोसो गालायबाय बिहा दाबसेयाव थांबाय नालाय बिसिनि मोखांखौ नायलांनो लुगैयो मा नायाव सु थायो बेदराव हारा थायो अननायाव थायो आंगायनाय मोनफ्लेनाय नायै नायै आंगायब्लासो ए मानो खुखो बेखौ आं बायदि सिख्ला गोरलैखौ हाबा खालामनानै बेबायदि बोराय जाब्ला गयो सिख्ला गोरलै बायदि नोंहाबो सेंग्रा गोरलै जाफिननांगौ लासिंसिं नङाबा नोंजों बोरैथो संसार जानानै थाबायफानांगौ जाखो आंलाय थद' माबार लंपेन्ट गस्ला गानहैनोसै जुथा गानसै आफालै रां नांगौ 2,000 मा माथो सानबाय थाखोब्रा बहाथो आंनाव 2,000 रां दंलै दा राङानो गैथ'थारा मालाय मानसिया सानफ्रोमबो बियाखैना हाब नोमा थैनायनि सिगां डाक्टारनाव लांनाय राङानो दाबो सुख'जोबनो हायाखै आङो नों मानो बिमा थैनायाव मा जादों मा जायाखै एसेबो मिथिया होमब्ला फारसेथिं दाहोना रुवाथिफोरनो बेथन होनो हायैयाव दाहोना रुवाथिफ्रा खारजोबनानै ओंखामखौनो आंसो संजानांबाय नोंजों माने मा जाम्ब्रा बेबादि लेथें फेथेंजों जेबो खामानि जाला हागुनानै गावबुरानि फिसाजो जबाखौनो नोजोर होआब्ला जानाय नंलिया बैसोफ्राबो ओरैनो थांनोसै सिग्रेमा नंमारगौनोहाय बोराय जबाया गाना गुना दङ होननाया हा ए जबाखौ होनदां माबा मामि जादों होननाया नंमारगौनो बे जाम्फै बुस्रावा ओरैनो बुङालै हा दाखालि मानोथो जिग' बुङा आंलाय नोंखौलाय हा सोरथो खोनाया नोंनोलाय दाखालि खथायाव खिथालांदों मा गथ'आ बेखौनो नम्बर मोनथारगोन आंहा लामा सामा लोगो मोनोब्ला ब्रा ब्रा जौ गरदसे लोंनोनो लेंलांबायोमोनलै मा मोनलोङोनालाय नोंहा मोजाङालाय होनखागोन दा नोंलाय जायखिजाया नंगौना नङा बेफोरखौ उनाव मिथिसिगोन जोंहा जांगिलाखौ गोख्रैनो थिनहरनांगौ जाबाय दालाय साख्रियाबोथ' जाखाबाय गावलाय दाखालि मोजाङाव लांफानो होननायखाय थांफानो नागिरदोंमोन बाब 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 थै लोंखानो मोसाखौ मोसौ गलियाव सोयोब्ला मोसौखौथ' साफा अरथारजोबगोन बेखौथ' मिथियाखै
ओरै फैदोंनाय जोंनि मोसौखौ नुदों नामाब्रा सोरनि मोसौब्रा जोंनिलै नों सोरनि आं जयमललै आं दिन्दां राजानाव थानानै दङ आं उदालगुरि खैलाबारिनि ओरैनो मोनब्ला आङो सोरबाफोर गथ'फोर टिउसन लाथ'थाव बिदिनो थाफैनाय जादोंलां आं ओरैनो मोसौ लायनो थिननायखाय आं बाव फैनाय जादों आरो दा मोसौखौ नुमाराखै नामा जोंनिखौ आं बै खावसे दहलाजोंहायसो सोरनिबा मोसौ नुलाबायफैदों नायनाय फंबाय नायनाय बेनो जाबायबायगोनसो नामा आं नायदिनोलै बिदिबा ओइ सान्दुंआबो थिं थिं बेबादियावलाय सोर मा मोसौ गुमबाय थागोनब्रा एसे साया लानानै जिरायाबा बबावथो बेखौ नागिरबाय थां टिउसन लानो होननानै लेंबोबाय माहाजोना माबा मोसौ गुमनो मोसौ लायनो थिनहरबाय थायो आं इसिग्राब गोजाननि उदालगुरि खैराबारिनिफ्राय फैनानै बावहाय मोजां साख्रि मोननो होननानैसो नागिरफैदोंमोन आङो बिएससिआव दाना आंखौ माबा जानला मोनला मोसौ लायनोसो थिनलाबायबाय आं बेबादि मावनानै जानो हानाय नङा आं नांगौबा बावहायनो आरामसे उन्दुनानै थानोसै नोंसोर बयबो फैजोबदों ना ना सोरबा फैयाखै नामा बिदिनो सानफ्रामबो फैनांगौ जिराय आंनि मुङा जयमल ब्रह्म आं दिनै नोंसोरनो गोदान आदब खायदाजों फोरोंनो नागिरदों बे फोरोंनायानो जाहैबाय दिन्दां फोसावनाय इन्जुराव फराय मिथिबाय आं दिनै मोगथां मुवाजों नोंसोरखौ गोदान गोदान आदब खायदाजों फोरोंलांगोन दे नोंसोरो मोजाङै नोजोर हो मोजाङै खोनासं मिथिबाय बे माबि सिनायहरदों ना सरायो अजों मा जायो बुंनाय आरो मा जाबावो दानिया आं खौरां हांखोनि सोमोन्दै नोंसोरनो फोरोंगोन बे ख नङा होमबा बे खजोंलाय मा जायो बे दाउ जाखोना जायाखै बे दाउआ माब्रै बिरो गांजों नुवाखै मा नोंसोरो बेयो बेसेबांबा गोजान गोजान बिरनानै थांनो हायो ना हाया बे लानजाय दानिया ओरैनो जदों जाबायना मोख्रा नङा होमबा मोख्राया फिथाइ जानो मोजां मोना मोना मोख्राया बिफाङाव थायो ना हायाव थायो आरो मोख्राया थालिर जानो बिराद मोजां मोनोनो मिथिबाय सानसेखालि बोराया थालिर फाननो लांबायनो हाथायाव दाना बोरायखौ एकदम बारसिनानै दाना थालिरखौ सिख'ना लानानै बिफाङाव जाहैबाय थाबाय सियाला नायदावगासिनो दंसै बेजों मोख्रानि थालिर जानायखौ आमायलै आंनो थाइसे हरदो होननानै बुंगारबाय आरो सियाला दाना माखौ हरो बियो बिगुरखौसो गारै गारै हरगासिनोसै मोख्राया थगायबाय मोख्रायाथ' सालाक नालाय मानसिखौबो थगायो बिसोरो बेबादिनो मोख्रानि आखला गाज्रि मोख्राया ओरै बारना बारा नुबाय आरो खुरना खुरा लानजायाव ओरै दांना दाङा फिथाइ जाब्ला ओरै जाबाय बियो मोनामसुग्रायबावो नङा होमबा आरो बिफाङावबाथ' खेबसेनो गुरला दानख'हरथारबाय ओरै लान्जाय सोमावस्रोलायथारसै नुबायना देनां नुबावगोन नोंसोरो मोख्राखौ बायह्रायाव थाङोबा नुनो हागौ आरो सिरियाखानाफ्राव थाङोबा नुनो हागौ बे मा जिनिस सिनायहरदोंना नावआव मानसि गाखोयो नङा होमबा दै बारलांनो गोनां जायोब्ला नावजोंबो बारनानै थांनो हायो बेनो जाहैबाय नाव आं दानिया नोंसोरनो
नैबे सावगारिजोंनो मोनसे सल' मेथाइ खिथानो आखायाव लादों बेयो जाबाय नाव नङा होमबा आरो बेयो सासे मानसि बिनि मुङा जाहैबाय मनिराम दा बे गामिनि मानसिफ्रा दैमा बारलांनो थाखाय नावखौ नांगौ जायो दा सानसेखालि दैयाथ' बिराद दैबानाजों देरबोबाय दा सासे सिख्लाया दै बारलांनो थाखाय बे मनिरामखौ जावनो थिनबाय अब्ला मनिरामा जावनो गिदोंमोन दैबानाखौ नुनानै इसिग्राब दैनि दोहौआव माब्रै बारहोनो आं हानाय नङा होननानै बे मनिरामा बुंदोंमोन नाथाय सिख्लानि एमब्राब्रा थिननायाव बियो बारहोनो गोनां जादों दानिया बे मनिरामा नावआव गाखोहोबायानोसै दानिया सिख्लाया मोजां मोननानैनो मेथाइ खनलायलायथारसै आरो मा आदा मनिराम नावा जावबो उल्थांलाय फाल्थांलाय दै जावरिनायजों नावा जावबो आदा मनिराम लेखा गोरों बहा थाङामोन खथेब आं टाउनाव थांदोंमोन आदा ए नोंलाय बहा थांनो आदा आं बै खोलाहा थांनो खथेब नैबे लाइजामखौ जौगानो होलांफा हर आदा आं दा होलांगोन गाबोन फुङावनो ओंखारनो थिनहरथार लाइजामावबो लिरखाबाय आङो होमब्लालाय माथोबाव दा खोन्थाहरगोन आं दे आदा जांगिलायासो गुवाहाटियाव थांनायनि रादाबफोर होनो फैबाय बायदोंसो नामा नङाब्ला बे सैमा लालुआ सोरखौथो सोंनो हैबायब्लाथ' हामबाय हैयाखैब्लासो गाबोन फुङाव आं माब्ला बुंहैबावनो थादों मादै जबाया दा फैब्ला नेबाय थादोंमोन होननानै खिथादो मालायबा मा सानदों बोरै मिथिनो बेफोरखौ नों जेबो उदिस दालासै आदै बायजोआव ओंखारब्ला मोजाङै मोजां ओंखारनांगौ बेफोरलाय माब्रा बार होथारदों होनदोंलै आं बेफोरबायदि हिनजावखौ सिथिफ्रा जायोब्ला थाब थाब न'आव फैहोहोलां आदै दानसेनि गेजेराव आं खेबसेखौ फैनो नाजागोन मादै जागिला आदै थांबानोसै गुवाहाटियाव औ आदै थाथ'दो दे नानिमोन
बेरे फुंजानि सोरजों थांफानो खारलाय थारलायगोन नोंहालाय मानो नांगौसो नोंलाय सात गाथोननि दै लोंनानै बिमा बिफानि गन्थं हास'नो सानदों नामा नोंसोरलाय छि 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 लोखिरा जांगिलानि जबानो हरनाय लाइजामखौथ' आं हैनाय जायाखिसै बे समाव जबाया बोरैबा फैफ्रांबायब्ला इसोर दाफैथों जबाया आदा जांगिलायानोथ' मा जाखो दाबो फैदिया कतेब जबानो रादाबखौ हैदोंमोन आदा आं थांब्ला फरथिंजोंसो न' सिङाव दर फांथेनानै माबा गुदुं गुदां रायलायगासिनो दङमोन मा नंगौ आदा आं दरजाखौ नारब्लानानै खिन्थाब्ला जबाया हाखु दाखु दख'ना गानफ्रानानै बुंबाय थांला होननानै खिन्थाहैदो मा थांला होननानै खिथाहैनो थिनबाय बिनिखायनो बे दुखुनांथाव बाथ्राखौसो आदानो खिन्थानानै आदाजों दुखुनि बाहागो लाफानो होननानैसो आं फैफादों आदा नों बे बादिखौ सिमाङाव दासान कतेब मोजां मोननाया अख्राङाव बिरबायना थानाय खेबसे दिन्दां बिलुनसो नोंहा जबानि सायाव फोथायथि गैलाबाबो बे खथेनि सायाव फोथायथि लाखि आदा बे खथेबाबो नोंखौनो फोथायनानै दासिमबो नेनानै दङ मुलुगनि गासैबो जिरादखौ मागियोब्ला नों गरसे नङा गरसे मोननो हागौ नाथाय मोजां मोननाय जिरादखौ मागिनानै मोना कतेब आदा थादो कतेब बे मुलुगाव गैया थार गोजोननाय ओइ दुबा दुबा मानो नै नोंनि लाइजाम लाइजाम नोंनि लाइजामा जोंनि लाङाव थाफैदों सोरनि आरो सोरनि नोंनि माब्रै हयथ' बे लाइजामखौ जोंनि खथेबनो हरदोंमोनदां खथेबाव माबा गाबखोबाय थानाय नुदों आङो मा जाखिनो नंलायलायना बेखौ बे दहाय फुङावनो बबाव थांखोथाय ओंखारलांबाय जांगिलायाबो ओंखारलांबाय फरायदोलै नोंहा कि माबाफोर लिरनाय दं खोमा मादै आदा जांगिलाया थांबाय नामा थांबाय मालाय दहाय फुङावनो बिदिब्ला थांबाय औ थांबाय जबा नों बायह्रा मुलुगाव फरायहैनानै सात गाथोननि दै लोंबोबाय सात मुलुग सोनस्रिनानै जेयाव नांनाय खान्थाल आथाखौ मालायनाव फुनलानो दानागिर नोङो मादै दिनैनिफ्रायनो जोंनाव दाफैसै
इसिबां मानि गोबाव जाबाय बोसोरथाम गाहाम जालायलांबाय आं दिनै थैथां क'क्राझारथिं नागिरनो ओंखारलांसै दाखालि सोरबा बिएससि अफिसाव गथ' बामनायसो नुदों होनदोंमोन जयमलखौ हिनजावाबा सोरमोन साख्रिफोर जाथ'बायाबा फैथ'खाथारला होनदोंमोनबो नै बिब्दिब्ला नैबे राङा लानानै थांथ'दो समाया थाल बेथालबो जायो बे राङा जयमल फैनानै आंनो सिख' फैयागौमानि बे हाया आंनाव थाबाय थाथ'थोंसै हायाबोथ' 2 बिगासोल' नङा होमबा औ बेल'खा रेदें रेदें फिसा सानै गाहाम गालांनानै गोसोखांगोन ना खाङा जाखोबा बाजैया क'क्राझाराव थांमानोसै ओं थांसैयाखै थाथ'दो दे होमबालाय थांदो
खरथें आदा नोंनि खोथा होखानाय बायदियै दिनै आं नोंनि न'आव जायगा लाफैबाय मा नों खारसन फैहरबायसो नोंनोथ' होनदोंमोन ना जबा आरो जांगिलानि मोजां मोननायखौ गावस्रा होनो हायोबा आंखौ हाबा लागोन होननानै मोसाखौ गावथारनोसै आं नोंनाव गुलि बिदोंमोन दिनै बे मोसा हाग्रामानिफ्राय खारबायबा बे गुलिखौ आंनो मारबाव नों बिदिब्ला मालायनि मोजां मोननायखौ गावस्रा होनानै आंखौ पापनि हाबा मावहोबाय हैद नों आंनि जिउनि लोगो नङा आंनि जिउनि लोगोआ जबासो बिदिब्ला नों आंनि देहायाव खालि खालामनानै आंखौ लालिया आं जाबाय मासे सिखिरि नों बादि हाजार बिजार रजनी गुन्दानि बिदै सोबनो हागौ आं मिथिबाय नों जेरैबो सानै हयै खथेबखौ लाखिनायानो गाहाम जासिगोन खथें मानोना नोङो गावबुरानि फिसाजो जबाखौबो खालायजाबाय होननानै थगायबाय जोंनि बर' समाजाव आरो जोंनि गामियावबो बेबादि खालायनायफोरखौ मोजां मोना नोंनि थाखायनो दिनै जोंनि गामियाव सालिसा खुंसिगोन मिथिबाय मोसौ ए गोसो थोयैखौ गोसो थोनो नागिरनायाबो दाय जायो नामा बिदिबा बोना लायोना सोर रायजो बे गामियाव आंखौ सालिसार खालायनायालाय गन्द्राया दानाबा गन्द्राया हारसिं गोमो नामा सोर साला नुदोंलाय जबाया आंखौ गोसो थोया होननानै खथेबाय हौवानि फिसाया अख्रा जाब्ला हिन्जावनि फिसाया दै जानांबाय नों गाबनाङा जबा नोंनि सेराव आं दं आं जेराव बेहाय आगान दाहोनो खरथें नों आंनि साननायखौ दै खालामबाय नों सुनि नों फासि नों गुन्दा नों सिखाव दिनै नोंनि फाव फान्दायनायावनो आं मान गोमानांदों आं मानो मोदै लानांदों नों आंखौ नों मानो नोंजों खालाय जादों होननानै फोसावा आं बादि बारदला सेंग्राया खालाय जायखौ जादों होननानै बुंना लानो मोजां मोनो नोंहालाय मानो खर' सानांगौ जाखो खरथें सासे सिख्लानि मान सन्मानखौ बायनानै मोना बेफोर गासिबो आंनि पाप नोंनि जांगिलाजों मोजां मोननायाव आं हेफाजाब होनो फैदों मा जांगिला नों गोबादा खालायसै जबा जांगिला हयथ' सुनारि बास्टेनाव नेगासिनो दंदां नंखायनो नुबा नायनि नोंखौ फोथायनाय नङा साननानैनो आं जांगिलाम फट'खौ लाबोफादों मा थौदोल' मा बार नैबे दुब्लिनि लामाजों बारस'लां दिनै समासो हास्लाबलाय लांला रथ' बिदिब्ला अह' नांगौबा दा फैफिना नोङो ओरै बोरैहाय राहा गैया नङाबा दा हास्लाबनाय नङा थौदो बिदिबा फै Harvey!
Tuh, baru tuh, langsung aku gini. Coba. Coba. Kutin, mana lagi kalau sangka? 엄작하네 뭐야 지금 그렇지. 무슨 소리나 그 말도 나와봐라. 그만 그나. Gần 능 디니고와 아글릭 시드로 가시고 가지구나. 어이. ओंखाम होनाया एसे लेट जाफैबाय गारि दामनोसै दे आंबो बाहेरानिफ्राय थाफैनायसो दे उदालगुरिनिफ्राय एसे गोजान थाफैनाय आं मा होननो हानो ओइ मा सोर सिख्ला बिथियाय माबा ना गुरनायाव बेलाव बाजानानै गावख्रावगासिनो थानाय खोनादोंब्रा आंबो खोनानाय बायदि मोनथारलै एसे थाल होयो नामा ब्रा मोजाङै खोनासंहैयो बेथ' हारसिं जाखोना लोगो दं जाखो बेबायदि सिख्ला गावख्रावलाबाय थानाय र'लै आं नायनो नों थाथ' दे साला खथं गुदासोलाय माथो बेलाय सारा गामिनि मानसिया मिटिं खालामनो नागिरगासिनो दं आरो बाव आंलाय बेवदोंसो होथारलां सालाखौ फैनो साला मा खालामनो मा खालामनो फै आयौ साला गोबासो लाबोदों नोंखौ रायदों खिथायग्रा साला मोनसार
आबैया अबेनिमोन आं खान्थालगुरि गामिनि आब' नोंलाय अबेनि जाखो आं दरं जिल्ला खैरागुरि गामिनि आगै अ आब'आ मानोबा गोनां खामानियाव फैदोंमोन नामा औ आगै दिनैसिम आंना बोराया क'क्राझार बिसि अफिसाव साख्रि नागिरनो फैनाया बोसोरथाम जाबाय ना खबर ना दबर दालाय नों बहाथो थांनो आंहा दिनै क'क्राझार जिल्लायाव सिना जाना रावबो गैया फंबाया अननानै दिनै आंखौ हरसेखौ लांफादो थ' बिदिब्लालाय जानो दिनै नुबाय रायजोफ्रा जायखौ लानानै दिनैनि बे मिटिंखौ खुंदों अदेबानि आंनि फिसाज्ला करथेङा न'आवनो गैया हयथ' बियो गावबुरानि फिसाजो जबाजों दंहैयो बे बहाथो थांनो बेलाय खुरनानै होआब्ला मालाय मानसिया मालायनि ओंखाम दोनिफ्राय ओंखामखौ खुरनानै जानो हायो नामा नंगौ दे खोथाफ्राथ' थिग नंगौ नंगौ खुरनानै होआबाथ' मोनजानो निस्सय बाहाय हिनजावनि दायानो बांसिन मानोना हिनजावफ्रानो गाब्रहोनोबो हायो बोखांहोनोबो हायो आरो मोसाहोनोबो हायो जबानि बेलायाव जों दा बेखौनो नुनो मोनदों मानोना बियो करथेंखौ गोसोथोआ होनदों आरो सिंजों सिं बियो करथेंखौ बोगथिंगासिनो दङ रायजोफ्राथ' मेरला नुनाय दं नांजाया फांजाया करथेंनि ना बोननायाव थांफानानै रायलायहैनाय जबानि आखलखौ नंगौ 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 नङा नंथारगौ नंगौ मेरला मानसिफोर नुनाय दंलै थोद नंखायसो नङा माथोब्रा दाख्लिबा करथेङा आंनो खोन्थाथारदों आंनिब्ला बिसोरखौ दिनैनो हाबा होथारनांगौ जों बिसोरखौ बेबादि नायनानै थाबाय थानो हायालै होआबा माथोब्रा होखानांगौ दिनैनो दाया सोरनि बिसिरा हुसिया माबोरैब्रा हा बिसिबां नायनानै थाबावनांगौब्रा हालमाजि बेबादि आखलखौनो दा आंनि बे न'मानि उखुमावसो बानानै दाउखा दन्दाया गा गा गाबलायलांबाय मोजां खोनासं मोजां खोनासं करथें गुन्दाया जबाखौ खुवा मोनथेनानै मा खालाय नागिरदों आं दासो नुबोथारदों करथेंनि आखलखौ बिदिबा जबाया आयौ जबाया बेसोरा थानो नागिरगासिनो दङ बिदिनो जबाया करथेंनो हाब आंखौ करथेङा सिखा गोबोरजों सुनो नागिरबावदोंमोन बिदि नङा एसे दै जमब्रा दै बिदि जायालै दै जम होथारनांगौ दै जम थोद गथ'आ सौथिमारलै बियो आंनि फिसा मालाय मा जानो थ' बे गुन्दाखौ दानो होसोलांखानांगौ थिग खालामनांगौ बे सालाखौ नंमारगौ साया खोनानाय खोथाया नंगौथ' औ नंगौनो
मा आं आगोलनिफ्राय गथ'नि आखौ नुगासिनो दंखायोमोन ना जोबा आंखौ निमाहा हो जोबा निमाहा बिदों आंखौ बादे गाज्रि सुनो निमाहा होआखै नोङो निमाहा बिदों निमाहा लाजियानो खथें आंखौ बिदि खालामनो आंखौ निमाहा होदोलै जौबा आंखौ निमाहा होदोलै जौबा नोंनि थाखायनो आंबो खालाय जाबाय होननानै आं बेसेबां एसे नायनांदों दा आंखौ सम दंना खथाय बिदि आंखौ फोजाबना लायनो दिनै मोजां खेला गिला लानो खथाय बेफोरखौ नों आरो दा बुंसै दासो रायजो नुदों नालाय निमाहा होदोबा नोंखौ खालाय जादों होननानै बांसावनो आंनोमोन आरो आंनि एरसोनायबो होनायाबो आंनोमोन दिनै रायजोफोर सिगाङाव मा खालामा नों दिनै सिखा लाजोबनांगौ नोङो माबा सिखारला बेनो जोंना गामिया आंखौ निमाहा हो आब' नों दिनैनिफ्राय आंनि आब' आं निमाहा होगोन खथें आदा लाजियानो खरजों गावनि आखलखौ दासो नुदों नोङो गोथारलै पापियाखौ आंनि फिसालाय मा जानो जोंनि गामियाव बेबायदिया थानो समाया दाय मोनब्लानो दे मानसिखौ बुथारनांगौ बे सुबुं समाजनि बाथ्रा नङा बे जुनार समाजनि बाथ्रासो बेफोर निमाहा होआ दै जांगिरा नों बादि जोंनि गामियाव साननो गोरों रावबो मानसि गैया संसारखौ मोजाङै मोजांल' जाथोंसै गावबुरा दा मानसि हेंथा होबावलायनो आंबो फिसाखौ खथेबजोंनो होनोसै सोरजिगिरिया फिसाफोरनि साननायखौ जाफुंहोथों आंबो नों फंबायनि बुंनायखौ गनायबाय आफा बेलाय सोरथो रिदिं रिदां जालायखो बेलाय सम बेलाय आंनि गोदोनि हिनजाव गिबिमोनलै आफा मानो नांजा फैखो बियो हा आंनि फिसाजो साथामबो हाबा खालामजोब्बाय नोङो आरो सासेबावसो हाबाब मा सिगुन बानाय खाफाल जाखोलै बिस्वर मोनथिना लाखा खिन्थु जाबाय आंनि बे फिसाजो साथाम आरो गिबिखौबो लानानै बावनो ग्रें ग्रें रायजो जानांगौ जेरावबो थांनो मोना नोङो खोनाबाय नोङो जोंबो नांजा फांजा माने इसे गोजान आंखौ नागिरलाबायफैनांगौ जाखोलै नोङो ए आहालाय गथ' गथाय थानानै एफा गोबाव थाफैनायखौ नागिरफैनाङा जाबाय हाब आंनि गावबुरा आहा ओरैनो फिसा गैखाया फिसा जांगिलाजों फिसा जवाजों दोनहैनो हाबा हैदिनि बिदिबालाय माथो खोथा दङ थ'दो ओइ माबा मटराव गियाखै नोङो आयदै